हाय लोगोफोर बयखौबो आंनि आरडि चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दा नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय नोंनि फटकनि बेकग्राउन्डखौ बोरै चेन्ज खालामो। जास्ट वान क्लिक, खनसेल' क्लिक खालामना होनांगौ फटकआव, एप्सआव थांनानै बास। बेनि उनाव नोंनि उननि बेकग्राउन्डआ गोमागोन आरो। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांदो। स' गाइस, जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जों बे भिडिअनि थाखाय जों मोनसे एप्सनि मदद लानांगोन। जाय एप्सनि मुंखौ आं नोंथांमोननो भिडिअ जोबखांनायनि उनाव बुंना होसिगोन। स' जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बेनि थाखाय जों एप्लिकेसनखौ अपेन खालामनांबाय। जाय एप्सखौ बाहायगोन जों बे भिडिअनि थाखाय बेखौ अपेन खालामनांबाय। बेनि उनाव अपेन खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। जास्ट बेफोरबायदि इन्टारफेस फैनायाव गाहायाव प्लास नुदों नङासै? गाहायाव प्लास दोङो। जास्ट इयाव थुबाय। थुनायनि उनाव गोजौ खेमसि नुदों नङासै? गोजौनि खेमसियाव क्लिक खालामना होदो। बेनि उनाव नोंथांनि गेलारिनि गासै पिकआनो फैजोबगोन फटकआ। बेखौ नों नायदो, नों माबे मोनसे फटकनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो। आं दा फुजानिखौ लानाय जाबाय। नाय लोगोफोर, खनसेल' क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि उननि बेकग्राउन्डआ चेन्ज जाजोब्बाय। नाय, नों दा बे उनाव नों जिखुनु बेकग्राउन्ड बा सिनारि बा नोंनि फटक बा गुबुन लामा दथा सिनारि मोजां लागायनो हागोन आरो ना। स' नायदो लोगोफोर, खनसेल' क्लिक खालामबाय आं फटकआव एप्सखौ अपेन खालामनानै। बेनि उनावनो बेकग्राउन्ड चेन्ज। नायदो, जास्ट गोरलैथार लोगोफोर। बेनि थाखाय आं दा फटकखौ सेभ खालामबाय। सेभ खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारेस्ट फैगोन। बेनि उनाव गाहायाव मोनथाम सोंनाय नुनो मोनदों नोंथांमोना। सोंनाय माने नेम, बेकग्राउन्ड आन्ड प्लेस गेलारि। बेनिफ्राय जायखिजाया गेलारियाव थांनानै जायखिजाया सिनारिखौनो नोङो बेनि उनाव लागायनानै होनो हागोन आरो दा। खुनु जेंना गैला। जास्ट नों लागायनाल' होनांगोन आरो दा। बेनि थाखाय जों गेलारियाव थुनांबाय। साप'ज जों दा नागिरनांबाय गावनि बेकग्राउन्डखौ माबे मोनसेखौ होनो। स' आं दा आंनाव थानाय मोनसे गेलारिनि पिक लाबाय। बेनि उनाव नायदो, फट'खौ जुम खालामदो। मोजां मिलायनाय ग्रोब खालामना होदो। बास नायदो, थिग थाक जाबाय। दा बेबो बेकग्राउन्डखौ आं दा बेखौबो नाङा। बे बेकग्राउन्डखौ आं ओरैनो जास्ट नोंसोरनो खोन्थानो थाखाय मोनसे लानोसै। बेखौ लाबाय आं दा। बे बेकग्राउन्डखौ लाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव दा खोन्थाबाय आं। स' नायदो नोंथांमोन, जोबोद गोरलै। एप्सखौल' अपेन खालामनानै नों माबेनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो बियो फटकखौ सेलेक्ट खालामना लाबोनानै अके खालामबानो जाबाय। बेनि उनाव बास जेबो फेजाल गैला। नोंनि उननि बेकग्राउन्ड चेन्ज, माथ्र' नों मेनखौल' नुगोन, मानसिखौल' नुगोन। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो, कमेन्ट खालामदो, भिडिअखौ मोजां नुदोंबा शेयार खालामदो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। स' थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। भिडिअखौ एडिट खालामबावनोबा नोंथाङा गाहायाव गोबां अपसन नुनो मोन्दों नङासै? बेयाव इफेक्ट लागायनो हागोन, एडिट खालामनो हागोन। लागायनानै लाबानो जाबाय। दा आं बेकग्राउन्डनि थाखायल'सो खोन्थादों नङा होमबा? दा भिडिअ बेखिनियानोसै। दा फट'खौ सेभ खालामनो थाखाय नोंथांमोना गोजौआव सेभ लिरनाय नुनो मोन्दों नङासै? गोजौ खनायाव बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बा जास्ट खनसे क्लिक खालामदो। बेनि उनावनो नोंनाव बे फट'आ गेलारियाव सेभ जानानै थासिगोन आरो। लडिं गेलारियाव सेभनि थाखाय रेडि थाहैबाय। स' गाइस, बे एप्सआनो जाबाय नैबेनो। बे एप्सनि मुङानो जादों पिक्कु, PICKU पिक्कु। नोंथांमोना बे एप्सखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। स' गाइस, थेंक इउ स' माच।